Hello everyone जोबोद गोबावनि उनाव दिनै नै मोनसे गोदान ब्लग होनो फैलायबाय माने एसे बानायबो मोनो आरो दानिया बिरादनो माने बेस्थ'बो नालाय ओमफ्राय दा नै दिनै नायलांदो जों मा खालामदों नोंथांमोनहा जाहा साबा गोबावनि उनाव न'नि दैयाव फैदों जाहा गालि you miss it मा खालामबाय थायो बिसोरो जाला नों दंमोनबा इन्ट्रेस्ट जाथारगौमोन गालि बाय बाय जोंहा नै जोंना ओमफ्राय थाम्फै होखारग्रायाबो ओमफ्राय जोंनि न'आ नैबेजों थांबानो मोनो आरोना बैथिंजायनो खाथियावनो ओमफ्राय बे जोंनि औवा बारि ओमफ्राय बेजों फैनानैनो नैबे दै आरो बे दैया गौरांनि मोनसे दालायसा आरोना दा बेयावनो जोंहा इन्जय खालामफैदों औ जोंहा एम्बु बारनाय कम्पिटिसन र' 1 मिनिट आइस वा खेबथाम खेब्रैसो जादोंलै खनब्रैसो जालांदोंमोन आं खिन्थु बिनिखौ जुम खालामना खेबनो रोङाखै दे एबार निहिर गैलालाय जाला मानसिया दे राजा नङा माथो दे नै देन्जारनो बिथांनि र' गैलालै रा नै गोजौ थांनांगौ एबाराव एम्फौआ गोजौ जागोन एबाराव एम्फौआ गोजौ माबायदि एम्फौ गोजौ बेलाय गोजौ जालांखै बेयाव वा गोलाव थांदोंमोनथ' माने बेयाव बारखोलांनाय नांगौ गोजौ मा बुस्थु खेबनै राजा कि बाजा बा दे नै एबार फोथिदेब आयै जायासै होद राजा मानो डाबल खालामहरखो आंनाबो जायासै फैनाया कम्पिटिसनानो फेयार जायासैना नोंसोरो गोसो बायदिसो खालामजोब्बाय बा खेबथाम बा मोजां जादोंथ' दे कमन खेबनै खेबथाम बा सिगांथ' एसे गोलाव थाङो नोंखौ बे मानसि फिसाना बारा थाङा आयौ जा गोब्रा थांदों राजाना राजाया रेसाव फैहांबाय इज्जत कासाबाले हो दे बे मोजां नङा दे फोथिदेब चलो कमन आयै मारै जाखो आंनि माबायावसो हमनाया सिमाजों बे दिलिंदों फैनायाव दे खुबैदो दानि मानसि फिसा थुद' आयु जा गोलाव थांखाबाय आयु जा बुरजा थांदोंमोन राजा दे कमन आयु जाम्बा गोजान फिउ गाहरदों आयु राजा खेबथाम थांबावदोंसो गाहर ओइथिं गाहर सोदेरहाखो नोंथांमोन ओरै लानासो फैनांगौ दा नों ओरै फैगासिनो मोरै ओरै लानानै बा गोरोङा दे नोंसोरो थालाय आंनि सिगांसिन थालाय सानैबो ओरैजाय गुरु सानै दङ वा सिगोनथ' रोङो माथो बिथाङा रोङा जायो दा नुहांबाय दासो नुहांबाय नै मोनबाय बोरो अन्थाइया मानसिखौ लादों दाब्ला खादा बे दाब्ला नङा मा अन्थाइखौ सिख'लायो जाला बिसोरजों दे खुलाय गथाजों बा नुबाय दे बा जादोंथ' जाबाय जाबा साबसिन जायो जादों बुरजा थांदों थिगानो ओमेन निहिर जालाय फिजिक्स मेटार बे दासो एसे मोनथिहांदों मोरै खुबैयो आयु
Mana nung punya kotor macam mana kau thaya ne, na? Baru saya, na, saya. Dep, nir. Muni meriak mana? Jar lah le. Physics aja ya pe physics. Bukannya juga bang nak. Jangan ada natural mah ya. Koni barbai. Lah hai saya kau nu. Kaileng kalam kaileng. 자전서 미루난 거야. Ayo kebri jai berazana. Cai le. Dia jangan yang bagilang Macam minister tu. saja. Ha? Ini. Oh, ngapa? Jangan sorol paran nang lele. Hai bini macam karena. TV akhirnya sini. Tak, location ko kena saya leh. Ayo, hai, mama kalam betadeng tu. Salah lah kak. 거기는 사모 소문당. Oh, samuan jangan ayam kadang lah samuan nani. Tiap baju macam kana crystal clear. Dasu. Empat lain itu bayi. Bayi piau nang nang mana? 사모니 Islet neja deng. Islet neja deng. 작은. Jagat, deh, okay. Ini balai. Ani babu jagan baiji. Burung kan naik. Galai deh ni, nai ni. 제가 없을 그때 Ayo, mana inar cidring seru lah ya. Fizik, deh, Koni babu jangan dia orang kita na. deh. Nih bara. Wah, kebrian jadeng. 이게 Ayo, bina jaglok tangan manca. 이게 Mabatar bulu geratar. Nunda kundang. Nih betul betul na babu jangan ini. Đây jaglok tangan. Wah. Mani slide. Urik urik. Meri ba manci dong senang gede bingnya, dangerous. 사이드 뒤에가 Dangerous. Ini koni jauh na. 알아. Ding ding ding, chum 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 chum. Alang, cerko. Cerdir haku. Dir hagiri asu. Biar malah Israel itu. Hei, nunggu aku baik. Masih macam hai. Apa mainnya ran baik ini. Wah, deh. Suruh bare ba. Serban naik nani mini horgen. Bina kau, tuki kasih na. Sama-sama. Serban biju kamu lang. Apa? Bagus tu cintai maban Ada cai. suruh baru info bare mana. Moi gong. Nunggu ada suruh info bare mana. Saya anu ba. Saya ya. Wah, rimbai. Chikin dong. Keep going. 아버 문세. Mungkin jangan kena ya. 나인이 블라. Nih, iri kalam, iri puna. Kalam. 나도 나무는 그나도. Siswa sereng na renga. Come on, jai Sri Ram. Bile. Iku na bina kue karu na. Ambara bulu bawa nih. Nalai. 엄마 미친한 춘이 방금 Oi. 미친한 거. Am bulu bawa nih. Siapa pun dia nih. Kip. Koni babu. Nanti mau babu. Ngayu. Di, Nih, ini bile. saya ke. Keep ni jadeng bera. Bile. Jadeng. 릉바이. Aja. Oi, cina pengbaya dragon fruit. Saya practice. Tapi sih makin apa? Ay, baru nih practice. Ampai nih yang ha, cina mabas cina leleng nih ya. Mana man lebih kok nih, ibi like coffee. Beku nang naik deng sa aram sih, deng sih ringbai. Ming fulai lek kalau mai. 소라 릉바이. Nih, wow. Kita dah seno ni pekanan lah banai. Deng sih sana sih sengha. Tasty. Kasih bener corel. Oh, kasih bener carel. Egg pagro. Hei, lahar dah. Nih. 나나 한 건다 해. Kui. Cotku. Lelo. Guligun. Tasty. Jalan dulu. Jalan dulu. Ini nalai. Ada lagi. Tay lah. Sis, was lah aku sih baik salah. Hat lah be. Jangan habis kau gara mencibai na lana stang jebe. Sekian betul nari beri pisah. Sekian. Mabedi mendang. Asyik berharap. Mabedi mendang. permainan Kusijang. Natu kujang. mix feeling 몰라. Neng halai, mabedi mendang. Ambil jauh gini lah. Ini dirab naik.
नंखाय होनथारबाय दे अबेहाय नोङो अनारा जोंना एक्चुलि आंबो मोनलै अनार बोरो एसे आंखौ खेबना लानि होखार जाबाय आयैलै होखार जाबाय आंखौ नुदोंना नुवाखै नुदोंना बांसिनो जों बावहाय नैबेजों आं फोरमायनोसै स्टार्टिंआ नैबेनिफ्राय बैयावहाय हा दं नालाय ओरैजाय दालां गोजौ जों बानायगोन आरो मिथिबाय ना कानेक्ट ओमफ्राय बिनिफ्राय नैबे गेजेरावहाय मा होनोमोनलाय बेखौ मा होनदेरो बिसोरो नैबे गेजेरजों बे दालाय हैया जरायना हैयां मा होनो बिदिखौहाय बिदि गाखोग्रा आरो ना गेलेग्रा बिदि बानायनो नागिरदों आरो दा बिदि मोजां नुगोन ना नुवा नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय दे नै जा मोनजोबा मोनसेल' हा मोनजोबा मोनसेल' लाजोबगोन आलास लागोन देहाय दे लावदोलाय हनै एक पकड़ो गोथावथार टेस्टि जोंना प्रिन्सेसआ राजकुमारी राजकुमारिया थैनोसैमोन मा अरजाया नेचारेलसो अरदोंबाबो नेचारेल एम्फौ नामा टेस्टि ना नङालाय सिगांजों सेवनांगौ बरिया फरायनांगौ दे 1 2 1 2 3 go मबाइल मोनसे हर र' मबाइल मोनसे हर wow मा जाखो बे दे Competition.